हाबा जाखांनाय बर' आइजोफोरा दिनै मा जाहोनाव खारगासिनो दङ, बेनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां बर' बिमा गौथुमनि लिंथुमगिरि लीला बसुमतारी मेडामा। स' बेजों लोगोसेनो आं मोननैसो खोथा दाजाबदेरबावनो नागिरदों। दिनै जोंनि बर' समाजाव बेफोर खारनाय, जाय हाबा जाखानाय बर' आइजोफोर खारनाय, बेफोर जायफोर खारगिरि बिथांमोना निस्सय लेखा रोंफ्रामनाय जागोन, मानोना little learning is dangerous, थामहिनबा एसेल' रोंफ्रामनाया जोबोर गिलु बालु। स' बिथांमोना फुल्लि इडुकेटेडबो जानाय नङा आरो रोंथारैबो जाद्रायनाय नङा, मानोना जाम्बि जाम्थिफोरा मबाइल फननि सोमोन्दै ए टु जेड बाथ्रा मिथिया। स' आंनि बायदिब्लाथाय बेखौ आं सानो। स' नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो दाबाव। स' बिथां आइजो मेम, जाय बर' बिमा गौथुमनि लिंथुमगिरि लीला बसुमतारी मेडामा मा फोरमायखौ, फै जों बिथांनि खुगानिफ्रायनो आबुङै मिथिना लानि। बे बिथिङाव सानना नायोब्ला गोबां दुखुनांथावबो जानानै फैदों। मानो होननानै बुङोब्ला, जोंनि दिनैनि जे आइजोफोर, जायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों, गावनि फिसाखौ गारनानै खारनाय, बहाबा सोरजोंबा थाहैनाय, बबेबा गुबुन आमेरिका बा लण्डन बायदिसिनानि हौवाफोरजों बायदिसिना रं नाम्बारफोरजों खारफालांना आलाय सिलाय जाहैनाय, सोरजोंबा फानजाहैनाय, बेफोर गासैबो लेखा रोङि आइजोनि नङा। लेखा गोरों आइजोफोरानो बेफोर गोरोन्थिखौ मावदों। मानो होननानै बुङोबा, लेखा गोरों आइजोफोरासो मबाइलफोरखौ बाहायनो रोंगौ, लेखा रोङिफ्रा बाहायनो रोङा। आरो लेखा रोङिफ्रा बाहायनो रोङिखायनो बेफोरनि सादखौबो मोननो थाङाखै। आरो बे लेखा गोरों आइजोफोरा गावनि जि रोंगौथि बेखौ बाहायनानै ससियेल मिडियायाव बायदिसिना गुबुन गुबुन हौवाफोरजों सोमोन्दो लाखिनानै बेफोर जाथायफोराव बिथांमोना बाहागो लाफाबाय थादों। बेफोरखौ नोजोर होयोब्ला जों नुनो मोनो, बिथांमोना लेखाखौल' रोंदों, नाथाय माखासे माहारियारि गियानखौ लानो हायाखै। आरो माहारियारि गियानखौ लानो हायैनि थाखाय समाजाव गोरोबनानै गावखौ सासे आइजो हिसाबै, बिमा हिसाबै थांनानै थाहोनायनि जि गियान, बेखौ मोनजोबनो हायैनि थाखायनो बिथांमोना गोदाव सोराव जादों। आरो बे गियानफोरखौ मोनफुंनांगौ जायोब्ला बिथांमोना थारैनो माखासे समाजारि गौथुमजों लोगोसे माखासे दोहोरोमारि गौथुमफोरावबो बिथांमोना बाहागो लानो नांगोन, आध्यात्मिक गियानफोरखौबो लानो नांगोन होननानै आं सानो। होमब्लासो बिथांमोननि जि रोंगौथि, बे रोंगौथिखौ बाहायनो हानाय, बिथांमोना जिखिनि गियान, बे गियानखौ मोननो हागोन। दा दुखुनांथाव खोथाया बेनो, बे आइजोफोरनि खारनाय एबा बहाबा थांनाय बा बायदिसिना जों ससियेल मिडियायाव मोननाय, बेफोरखौ अकल सोरबा मोनसे गौथुमाल' मावनांगौ बे नङा। बे साफ्रोमबो जोंनि बर' समाजनि मावनो गोनां। बेयो जोंनि बर' समाजनि मोनसे बेराम बायदि जानानै फैदों, बिजानु बायदि जानानै फैदों। आरो बे बिजानुफोरा जोंनि गेजेराव गोसारगासिनो दं सानावनो सान, दिनावनो दिन। बेखायनो बेफोरखौ होबथानायनि जि राहा, बेफोरखौ जों मोनफ्रोमबो गामियारि आफादफोराबो लानो नांगौ। गाव गावनि गामियाव बेफोरखौ लानानै जों सांग्रांथि जथुमलायनो नांगोन। आरो मोनफ्रोमबो गामि ओनसोल एबा आनसलिक लेभेलनि फरायसा आफादफोराबो, गौथुमफोराबो बेफोरखौ लानो नांगोन। मोनफ्रोमबो गामि आफादाव सेल्फ हेल्पफोर थायो आइजोफोरनि, बे सेल्फ हेल्पफोरावबो बेफोरखौ सावरायनो नांगोन। अब्लासो जों जोंनि समाजाव आइजोफोरनि जे गुबुंले आबहावा, बे आबहावाखौ सुस्रांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। बर' बिमा गौथुमा जेब्लायबो बेखौनो खावलायहरबाय थादों, मोनफ्रोमबो गामि आफादफोरानो जाहाथे गाव गावनि गामिखौ गोजोनै दैदेनलांनो हानाय गामियाव मोनफा गोख्रों आइजो आफाद दाना लानानै बेफोरखौ जेब्लायबो सांग्रांथि लाबोलायथों। जों बेफोरखौ जों मिजिंथिदों आरो खावलायहरदोंबो। आरो बिमा गौथुमा बेखौ जेब्लायबो मावबाय थागोन होननानै जों साननानैबो लादों। आइजो नोंथांमोन गासिबो, जोंनि बर' माहारिनि आंनि बिब' बिनानाव, आंनि फिसा बैसोनियानो जा बा बिनानाव बैसोनियानो जा बा बायदिसिना बैसोनियानो जा, गासैनिसिमबो आं बेखौनो खावलायगोन, जों जुदि मानसि हिसाबै समाजाव थांना थानांगौब्ला गावखौ सासे गाव सोर, गावखौ जों सिनायग्रोनांगोन। गाव जुदि बर'ब्ला, नोंनि बिमानि रावानो बर'ब्ला, नोंनि हारियानो जुदि बिमा बर'ब्ला, नों नोंनि हारिमुखौ नों रैखा खालामनांगौब्ला दख'ना गाननानैखौल' जोङो हारिखौ सिबिबा जानाय नङा। जों हारिनि मोनफ्रोमबो बिथिङावनो जों बाहागो लानांगोन। आरो गुबुन जाथिफोरजों, गुबुनजों हाबा जानानै आलाय सिलाय खालामजानानै न'आव थाफैफिननांनायनिख्रुइ गावनि जाथिजों सोरबा रिक्सा आवलायानो जा, थेला आवलायानो जा, सोरबा हाजिरा खामला। मावनायानो जा, बेफोरजों जुलि जानानैबाबो जों संसाराव समाजाव जों गोजोनै थांनानै थानो हागोन। आथिखालनि थासारियाव जों बेखौ जों खावलायगोन। बेखायनो साफ्रोमबो आइजो माहारिया जाहाथे गावनि जाथिनि सायाव मावनो गोनां खामानिफोरखौ बयबो गावनि बिबान होननानै सानना लानानै समाजाव गोगो गोजोन थासारि लाबोनो थाखाय गोगो गियानजों न' फारसे फैफिननानै संसाराव गोजोननानै थाफैफिननायखौ आं लुबैयो। साफ्रोमबो आइजोआनो जाहाथे गावनि इयुनखौ गोजोन खालामनो थाखाय, गावनि न'खर संसार, गावनि गथ' गथायखौ गोजोनै दैदेनलांनो थाखाय थियारि जायो, आं बेखौ खावलायगोन। जोबथारनायाव गासैबो आइजोफोरनिसिम आं बेखौनो गोगोमै खनसे बुंहरफिनबावनो नाजादोंदि साफ्रोमबो बर' आइजोआ जाहाथे गावनि सिनायथिखौ लानानै संसाराव थांना थानो हायो। मानसि हिसाबै नङा, जों जाथि हिसाबै थांनानै थानायनि थांखिखौ लानानै जों खामानि मावलांगोन होननानै आं बयखौबो खावलायहरदों।